नोंथांमोननि सेराव जोङो बड'लेण्ड रादाबा मोनसे बिग ब्रेकिं रादाब लानानै फैदों। बे बिग ब्रेकिं रादाबानो जाहैबाय दिनै क'क्राझाराव मोनसे आईईडी बमा बेफ्रुसारनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। क'क्राझार आरो सालाकाटिनि जा लामा, रेल लामा, बे रेल लामानि गेजेराव मोनसे आईईडी बमाखौ बेफ्रुसारनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि, बे सालाकाटियाव मोनसे आईईडी बमा बेफ्रुसारनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। आरो बे आईईडी बमाया दिनै फुंबिलिनि समाव जादों होननानै जोंनि सिगाङाव खौरां फैदों। नाथाय बे आईईडी बमा बेफ्रुसारनायाव सोरनि आखाइ दङ, मा जाहोननि थाखाय बे बमाखौ सोर होदों, बेखौ दासिमावलागै जेबो रावनिबो खबर मोननो हायाखै बा खौरां मोननो हायाखै। दिनै आईईडी बमा बेफ्रुसारनाया मोनसे सोमोनांहोदों। रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव लानानै फैदों आईईडी बमा बेफ्रुसारनाया। दिनै आईईडी बमा बेफ्रुसारनाया क'क्राझार ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिहोदों, सोमोनांहोदों। क'क्राझार आरो सालाकाटि गेजेरनि रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बमा बेफ्रुसारनाया जादोंमोन आरो बे बेफ्रुसारनायाव रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै होननानै जोंनि सिगाङाव खौरां फैदों। आरो बे बमा बेफ्रुसारनायाव मोनसे रेल ट्रेक, जे रेल लामा, बे लामायाव एसे खहा जादों होननानै मिथिनानै मोन्दों। नाथाय पुलिस बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै आरो बे आईईडी बमाखौ सोर होदों, मा जाहोननि थाखाय होदों, बेखौ संदानगोन आरो संदानगासिनो होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाना। क'क्राझारनि गोजोननि नोगोर, बे क'क्राझारनि गोजोननि नोगोराव मोनसे बमा बेफ्रुसारनाया मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव बा सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गिखांनाय सोमजिहोदों। आरो बे मानि इसारा बिटिआर गोजोन गोरोबथा फैखांनायनि उनाव दिनै मोनसे आईईडी बमा बेफ्रुसारनाया दिनै सोराङाव फैदों आरो बे जाथाया दिनैनि समाव जानो मोन्दों। बे सोरनि आखाइ दं, मा जाहोननि थाखाय बे बमाखौ होनाय जादोंमोन, बे मोनसे साननो गोनां खोथा। बे जाथायखौ लानानै क'क्राझारनि पुलिस बिफाना संदानगासिनो दङ। बे जाथायखौ लानानै क'क्राझारनि पुलिस बिफाना संदानगासिनो दङ। सोरनि आखाइ दं, मा जाहोननि थाखाय बे आईईडी बमाखौ होनाय जादोंमोन। बे रेल लामायाव, क'क्राझार आरो सालाकाटिनि गेजेरनि रेल लामायाव गिख्रंथाव आईईडी बमाखौ बेफ्रुसारनाय मोनसे थासारियाव मोननो हादों। आरो बे बेफ्रुसारनायाव रावबो सुबुंनि रावनिबो जेबो खहा जायाखै होननानै मिथिनानै मोन्दों। नाथायबा बे रेल लामानि जि ट्रेक, रेल लामाया बे एसे खहा जादों होननानै मिथिनानै मोन्दों। थारैनो जोबोर सोमोनांहोदों क'क्राझार ओनसोलाव दिनैनि फुंबिलिनि समाव आईईडी बमा बेफ्रुसारनायाव थारैनो क'क्राझार ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों। आरो बे बेफ्रुसारनाया क'क्राझार आरो सालाकाटिनि जि गेजेरनि लामा, रेल लामा, बे रेल लामायाव जानो मोन्दोंमोन। आरो बे रेल लामायाव जानायाव रावबो सुबुंनि जेबो खहा जायाखै होननानै मिथिनानै मोन्दों। आरो बेवहाय बे रेल लामायाव सोर बमा होदों, मा जाहोननि थाखाय होदों, बेखौ दासिमावलागै जेबो खौरां मोननो हायाखै। आरो बेखौ पुलिस बिफाना संबिजिरगासिनो दङ होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाना। আজি পুৱতে নিশা এটা সাসপেক্টেড ব্লাষ্টৰ ঘটনা হৈছে। ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে আমাৰ এতিয়া, খুবেই প্ৰিলিমিনাৰী অৱস্থাত আছে। এতিয়া বৰ্তমান কেনেকৈ হ'ল, কোনে কৰিলে, কি পদ্ধতি ইউজ কৰা হৈছে, সেইখিনি ক'বলৈ অলপ দিগদাৰ হ'ব। ইনভেষ্টিগেশ্যন প্ৰচেছটো আৰম্ভ হৈছে। ইমিডিয়েটলি তাৰ আগতে ৰেল লাইন ৰেষ্টৰেশ্যনত চাই ল'ব কথা আছে। চ' এতিয়া বৰ্তমান সেইখিনিয়ে ক'ব পাৰিম মই। ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে, উই আৰ ট্ৰাইং। আমি কি হৈছে একজেক্টলি, কি কেনেকৈ হৈছিলে, বা কোন ইনভলভ আছে, কি কথা, এই গোটেইখিনি কথা আমি আফটাৰ ইনভেষ্টিগেশ্যন আমি ক'ব পাৰিম। সেইটো মই আপোনাক হয় বা নহয় বুলি মই এতিয়া ক'ব নোৱাৰোঁ। আমি যিখিনি দেখিছোঁ, যিখিনি বস্তু পাইছোঁ, গোটেইখিনি চোৱা চিতা কৰি, পৰীক্ষণ নিৰীক্ষণ কৰিহে আপোনালোকক মই এটা ডিটেইল কিবা ক'ব পাৰোঁ। ৰেল ট্ৰেকৰ অলপ হেৰি হৈছে, এটা অংশ ক্ল'জ টু 1 মিটাৰ ট্ৰেক হেৰি হৈছিলে, সেইখিনি অলৰেডি ৰিষ্ট'ৰ কৰা হৈছে। ট্ৰেইন ছাৰ্ভিচ অলপ সময়ৰ কাৰণে ব্যাহত হৈছিলে, এতিয়া আকৌ চলা আৰম্ভ হৈছে। চ' এতিয়ালৈকে আপোনাক সেইখিনি ক'ব পাৰিম। পিছত ইনভেষ্টিগেশ্যনৰ
কম পিছত সেই বিষয়ে এতিয়া যিহেতু নাজানো তো আন্দেচা কৰিতো লাভ নাই স্যার, যাত্রীর নিরাপত্তার বাবে রেলপথসমূহ সঠিকভাবে পর্যবেক্ষণ করা নহয় নেকি? ক্ষেত্ৰত মোৰ ডেফিনেটলি প্ৰয়াস কৰা হয় এইটো ইয়াত গোটেইখিনি ইনভেষ্টিগেশ্যন পিছত ওলাব যে ইয়াত যদি কিবা লেপছ আছে কাৰোবাৰ সেইখিনি কথাও ওলাব বা কোনে কি কৰিছে সেইখিনি কৰা যাব ৰেলতো কোনো ক্ষতিগ্ৰস্ত হোৱা নাই এতিয়ালৈকে আমি গম পোৱা মানুহৰ হতাহতি হোৱা নাই আমি গম পোৱাতে একো হোৱা নাই পিছত আমি জনাম দিয়ক ডিটেইলছত ইনভেষ্টিগেশ্যনটো একদম প্ৰিলিমিনাৰী ষ্টেজত আছে পিছত যেতিয়া কথা ওলাব আপোনালোকে গম পাই থাকিব থেংক ইউ ধন্যবাদ